हेलौ लोगोफोर, नै लोगोफोर थांनाय बैसागो बोथोरनि जों गामियाव फांसन जादोंमोन नालाय बेनि खामानि मावदों आरो खेला गेलेनाय मोसानाय सब देखायलांगोन आं लोगोफोर। नोंथांमोना नायलां, नै दा हाजावगासिनो स्टेज लुनो थाखाय। नै दा हिन्जावफोरनि बस्थायाव हाबनानै खारनाय लोगोफोर। सोर सोरनि गामियाव बेफोरबायदि खेला होयो, बस्थायाव हाबनाय खेलाया गेलेनो मोजांथार लोगोफोर। मार बाज्ल'नांगो बे खेलायाव, होमबासो खारनो हायो, नङाबा गोलैना थालाङो। गोजा गाननाया हासिगोन। सियार सेख'लायनाय होबाय दानिया। बेबो जोबोद मोजां गेलेनो लोगोफोर, जोंबो गेलेदोंमोन बिखो। थालिर गाखोनाय हौवासाफोरनि नायलांबायल' थादो लोगोफोर। हांसो हमनाय खेला लोगोफोर, जोबोर इन्टारेस्टनि जायो बे खेलाया। हिन्जावफोर हौवाफोर होजोबदों, हिन्जावफोरनिखौ एस्रा हौवाफोरनिखौ एस्रा होदों। गथ'फोरनि बिस्किट जानाय लोगोफोर। जोंहानि बोरायाबो खारदोंलै बेयाव, फार्स्टआव मोनबावदोंसो जोंहानि बोराया। लोगोफोर दानिया बोरायफोरजों सेंग्राफोरजों दिरुं बोलायलायनाय। जों गेलेदोंमोन काबादिखौ लोगोफोर, जों जेनदोंसो सिख्लाफोरजों। नोंसोर लोगोफोर आंनि माथोखौ मासे बद्राद्रा साननो हागौ, आंनि माथोआ बिदिनोखा, बोरैबा गेदेरथार हरखादों मालाय इसोरानो। जोंनिया लोगोफोर हात बिहु बायबाथाय माने गोखा जायो आरो रायजोफोरा गासैबो मन्दिराव जैग' होनायजों लोगोसे जैग' होखांबाथाय जायो। दानिया स्टेज बानायनायनि लाहार फाहार। सेंग्राफोरा मावगासिनो। बोरायफोर सेंग्राफोर फलि नांदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांबायल' थादो, आं सबखौनो नोंसोरनो देखायलांनो नाजागोन। मोसानाय, सल' खननाय बायदि मैया लोगोफोर, नोंसोर नायलांबायल' था जोबजासिम भिडिअ'खौ। ससेल' नायनानै थानाङा लोगोफोर। जों दिरुं बोलायदोंमोन लोगोफोर, बुरैफोरजों सिख्लाफोरजों नांदों, बुरैफोरा देरहादों जों। नोंथांमोना बेफोर खेलाखौ गेलेनो मोजां मोनगोन ना मोना लोगोफोर, कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। बोसोर गोदानावसो खनसे नालाय लोगोफोर, बयबो रंजानांगौ। दानिया सेंग्राफोरनि माराथन खारनाय लोगोफोर, नायलांबाय थादो। लोगोफोर सिगाङावहाय आङो इउटुब खुलिनायनि जेबो थांखि गैयामोन, ओंखायनो भिडिअ'फोरखौ मोजाङै लानाय जायाखै, गुबुनासो लादोंमोन नालाय
क्लियार जायाखै मोब्लाब मोब्लिब जाजोबदों भिडिअ लानाया बेनिखायनो नोंथांमोना निमाहा हो। दा जेनेरेल आर्ट आखिनाय लोगोफोर गथ' बोराइ सेंग्रा लगाय गथाय नोंथांमोना नायलांबायल' थादो जोबजासिम। नै लोगोफोर नोंथांमोना सिनायदोंना बेवाय सोर दं? आंबो मोसादों लोगोफोर बेहाय नोंथांमोना सिनायना लादो। आं अबे सासेया बिहामजो पार्टिक लोगोफोर मोजां जादोंना लोगोफोर? मोजां जादोंब्ला कमेन्टआव लिरनानै हर। लोगोफोर नोंथांमोननो आङो जेसि नार्जारिनि सल' खननायखौबो देखायगोन। नै लोगोफोर खनगासिनो जोबोद मोजां खोनायो बेनि देंखोखौ। बेजों मोसाग्रा सानैल' फैखायो लोगोफोर। मोसानो गोसो जालायथारो बे सल' खनबाथाय। लोगोफोर नैबे बिथांमोनखौबो जों हांख्रायनानै लाबोदोंमोन ददेरे ग्रुप जोबोद मोजां मोसायो। आरो बयबो नायनानैल' थानाङा लोगोफोर, बयबो साबस्क्राइब शेयार लाइक खालाम लोगोफोर। नै दानिया जों मोसालायबाय बिहामजो पार्टि। जोंबो बिराद मोसादोंहाय लोगोफोर बैसागोआव। आंखौथ' सिनायखादों जानांगौ नोंसोरो लोगोफोर। लोगोफोर नैबे मोसानाया कम्पिटिसनमोन, जों फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों। मोजां जादोंना जायाखै लोगोफोर? सानैबो बिहामजोसो दै, हाबा जानाय सानै। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नै थांनाय बैसागो बोथोरनि फांसनखौ जों बोरै खुंबोदों आं बेखौ गुसुङैबाबो नोंथांमोननो देखायनाय जाबाय लोगोफोर, गाज्रि दामोन। बाय बाय लोगोफोर, उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन। नोंथांमोना नायनानै बयबो साबस्क्राइब खालामदे लोगोफोर। खुलुमबाय बयखौबो।